लोगोफोर बे समाव जागायजेनबाय नोंथांमोना नायलांनो हासिगोन आं देखायलांनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय दा स्टार्ट खालाम जोंनि मानगोनां आलासिफोर बेजों लोगोसे दिनै दिनैनि बे मार्टिर डी जाब्रांनि बाथि फुटबल टुर्नामेन्टनि दिनै जागायजेननाय दिन बे समावहा जोंनि नखरनिफ्राय जोंथ' जेबो होनो हाया थेवबो जों माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनो मोनसे फिसा जिनिस दान हिसाबै जाहाथे डकुमेन्ट्सफोरखौ मोजाङै लाखिनो थाखाय जायगा मोनसे बानायनो थाखाय जों जिनिस मोनसे आगबारायदों बेखौनो आं दिनै बे समावहा नखरनि जानानै साबिखौ गथायनाय जाबाय धन्यबाद हामबायसै बे समाव नोंथांमोननि लाबोनाय जोंनि लागै जे गान बेयो जोबोद बाख्नायजाथाव आरो अनसायजाथाव नोंथांमोननि होनाय बिहोमाखौ जों अराय सम गोसोआव लागोन जों बावनाय नङा बेनिखायनो रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनो बे दानखौ होफैनानै जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौ थुलुंगा होफैनायनि थाखाय नोंथांमोननि जिउ लावथों इसोरा नोंथांमोननो बोर होथों हामबायसै जोंनि मानगोनां आलासि बिथांखौ किक अफ खालामनानै दिनैनि हाबाफारिखौ आखाइ खबगोन मोन्नैबो गेलेग्रा हानजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय थाबाय आरो मोजाङैनो डिसिप्लिन मेनटेन खालाम जाफुंसार होनो मोननाय बे समावहाय खेलाया